गोसो गोरबोनि साबायखर बावहरो। आरो बिनिनो जोंनि बेंटल हालामाव जोंनिनो बेंटल ओनसोलनिनो सासे जाखांफु फंबाय रबिनाथ बसुमतारी आरो बिथांनिनो अनजालि बिसि अरपा बसुमतारीया मोनसे गोख्रों मोनसे डिसिसन लादों जे जोंनि बेंटल ओनसोलाव दख'ना दखान होनानै जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरनो मोजां मोनसे गावनि हास्थायनाय बायदि मोननो हानाय मोनसे गला बेखौ बिथाङा खुलिदों। आरो नोंथांमोना गोसो खुसियै गावनि हास्थायनाय बायदि बे दखानाव फैनानै बासि बासि लाफैनो हागोन। बे जाहैबाय जोंनि बेंटल टाउननि बाजारनि साजों दखाननि नामा जाहैबाय रितिका स्ट'र। साथिंनि फैयोबा बे ओरै बेंटलथिं ओरै थुक्राझारनिफ्राय फैयोब्ला आवजार मोनफैगोन। आवजार मोननानै एसे सानजा हाबनानै बेंक मोनफैगोन। बेंक खाथियावनो ओरै दखाना। आरो ओरै खोलानिफ्राय फैयोबा बाजार गेजेरजों हाबा सिदा फैनानै एसे सोनाबहा फैबानो साजों बे दखाना बाहायनो मोनगोन। बेसेबां मोजां समायना बे दखानखौ नोंथांमोना नायनानै लाफै आरो दख'नाखौ बासिनानै लाफैनो हागोन। आरो।